Dai bonduk marim lagi. Dai ভাল খবর হাই বলি কও হাই বলি आंखौ लोगो मोननानै आं भिडिअ बानायबाय थानायाव लोगो मोननानै बिथांमोना एकदम आगुरि जुमना लाबाय गप्र केमेराखौ नुनानै लोखि फुजायावबो आंखौ नुदोंमोन बिथांमोना बुंदों आरो ना हाय बलि ग बेनिफ्राय लोखि फुजायाव मागुरमारि गामियावबो बिथांमोना आंखौ लोगो मोनदोंमोन मनोज दास राहुल दास दा आगुरि जुमना लादों बिथिं कालसारेल प्रग्राम सोलिगासिनो मन्दिरा बिथिं Hai, gimana? Dam gimana? 40 টাকা buah, 160 টাকা কেজি। Facebook নহয় ইউটিউবত পাবি তো। চ্যানেলৰ নাম বিপুল বড় ব্লগ। ব্লগ চ্যানেল। কত নাম কি? আলিসাম। বঢ়িয়া। হেল্ল। এইবিলাক কিমান? কত নাম কি কিমান? 40 টাকা buah। সব একে? একে। এইবিলাক? একে সব একে। 40 টাকা buah, 40 টাকা buah, 160 টাকা কেজি। Nah, dampurnya soंगासिनो बेरायगासिनो माने जोङो एक्सप्लोर खालामगासिनो आं दा बर्थमान जगनाजाराव दंफैयो जगनाजार होननाय गामिया उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो ओमफ्राय जोंनि न'निफ्राय 1.5 किल'मिटारसो जायो जगनाजार गामियाव जगजात्रि फुजा सोलिगासिनो बेनिफ्राय दखानबो फैदों गंनैसो बे स्कुलनि फिल्डआवनो बेयावनो दंफैयो बेनिफ्राय कालसारेल प्रग्राम जागासिनो बै साइटिं स्टेजआव मन्दिरखौ देखायना लाबोनि फै मन्दिराव थांना फैनो जोङो खुलुमगोन ना खुलुमा दिनै खुलुमा ना ओंखाम जाबाय न कारेन्ट थांबाय थादो नङा मन्दिराव बरियानो थिखांना लाना फैनि जोङो गाइसफोरखौ देखायनांगोन दा नंगौना नङा दा बे साइथिं पान दखान बिसखानसे दखान दङ सार ini ada गामिनि मा लाखो जिलापि दे बरिया मन्दिरखौ थांनि र' मन्दिराव थांना फैनि गामिनिनो आदा दा नोंथांमोना मन्दिरखौ देखायगोन बेनिफ्राय नै साइडजों फट' लागासिनो मानसिफोरा बेनिफ्राय बिथिं जिरायना दङ आं दा नोंथांमोननो मन्दिरखौ देखायगोन दुर्गा मानि मुर्ति मानसिफोरा फट' लागासिनो बे मन्दिरावनो बेनिफ्राय जोंबो लागोन दा थाम्बनेलनि थाखाय फट' नांगोन नालाय बेनिफ्राय बेलायावनो बेरायगासिनो बेनिफ्राय स्टेजनिफ्राय एसे माने आवाज फैगासिनो नोंथांमोनाबो खोनागोन बेंगलियावसो माने बे जायगायाव बेंगलि मानसि बुरजा नालाय जोंनि हारिनि मानसि नुनो मोननाय नङा Sar, puska जागोन puska जानांसिगोन आरोना जों बे दखानावनो जागोन बे दखानावनो ना udah puska kamera मेलो bisa ayo सुख fai गिदिंनि fai Sar Pal खबर लोखि बाजार लखवा to जोङो दा पुska जानो नागिरदो बे साइथिंनो दखाना पुska जाना लाग्रोनि र' नाय केमेराखौ dari ya puska जागासिनो जोङो Tes lagi.
Iman जाजायालै फुसखाफोरखौ आं बारा मोजां मोना फुसखा जानो अब्लाबो जाना नायबाय आरो दिनै नैबे साइडथिं दङ गुगुनि दखान नोंथांमोना देखायगासिनो आङो गुगुनि दखान আমাদের ছোট ছোট শিল্পীদের দ্বারা যে আমাদের নৃত্য প্রতিযোগিতা जिलापि दखान दङ बे साइडथिं गंसे बेनिफ्राय बिथिंबो दङ गंनै गंथामसो जिलापि दखान फैदो nah আমি আরো একটা নৃত্য जानोबा नोंथांमोना जिलापि किमान के ada ada kiman 40 টাকা পোয়া puas 40 kali 160 160 taka gizi बेरायना फैबाय बारा गैखाया दखान 10 20 सोल'सो दखान ओमफ्राय नाय बिथिं जिलापि दखान लामाया बेनो जोंनि गामिया बिथिं थाङो बेनिफ्राय नैबे साइडथिं थांगोन उदालगुरि टंला बे लामाया डाइरेक्ट पाम मारो किमान के কত 10 টাকা আৰু এই গাঁৱত যে কিবা কয় বঢ়িয়া গুলি মাৰবি নেকি जों दा जिरायना दङ गामिनिनो बिथां सार दङ जों सानैबो फैदो ओमफ्राय आरो साथाम फैदो जोङो नाय बिथिंबो सासे दङ बिथांनि नामा जाहैबाय कंकन दुर्गा मानि मुरथि नाय बेयावनो फुजा सोलिगासिनो এবার গিয়ে দেখছি হয়তো আমাদের আমন্ত্রণ রয়েছেন दा दसथा फुलुंबो दोङो नैबे साइडथिं दङ बेलुननि दखान नाय नोंथांमोना नायनो हागोन नाय दखान जदो मोननैसो जगजात्रि फुजायाव नै कमला ओरियान किमान दाम दा किमान दाम बेसे दाम जरा 10 टाका नाय बे साइडथिं पान दखान नोंथांमोननो आङो दखानफोरखौ देखायजोबगोन दा जगजात्रि फुजानि पान दखान फुसका दखान दङ बिथिं पान दखान सार नाय जोंना गामिनि नाय बिथिं पुरा दखान जोबदो दिनैनिफ्राय सुरु नैबे साइडथिं दङ मनियारि दखान नाय बरिया सना ভাল খবর আবার যখন আমাদের মনিয়ারি দাদারা আমাদের উপস্থিত হবে नाय दखानफोरा गथ'फोरनि नैबे नाय बन्दुक मारिम नागे উনাকে আমি नाय ভাল खबर যে আমাদের नाय गथ'फोरनि गासिबो गारि दङ किमान আমরা 100 टाका नैबे राज फुजायाव एकदम मोजां भिडिअ नुगोन जोङो गौरिहाटी थांगोन नावगताव सानसे थांगोन गरेस्वराव सानसे जोंनि सगाव सानसे बेनिफ्राय नलबारियावबो सानसे थांगोन आङो नोंथां जोङो दा नैबे जगन्नाथ जारनि कमिउनिटि हलावनो जिरायना दङ बे साइडथिं माने टेम्पला दङ जों बेयाव कमिउनिटि हलाव जिरायना दङ आरो गोबां मानसि जिरायना दङ दाहाय दसे उनाव बावला गान जायोनो माने बेंगलिफोरनि कलकातानिफ्राय हांख्रायना लाबोदोनो बावला गान दा जागोन बे स्टेजाव जागोन जोङो बारा टाइम थाया जों ओरैनो दसे एक्सप्लर खालामनानै थांगोन थांनोसै जोङो बारा सम थाला बावला गानखौ नायालै जोङो बाङालिफोरा नायो बाङालिफोरखौसो जों नाया जों थांसै